गसाइगावआव एसएसटि आरो एफएसटि हान्जानि सिग्रोमनायाव 5,50,000 रां हमनो हादों। स्टेटिक सार्भिलेन्स टीमनि दैदेननायाव थांनाय 13 अक्ट'आव सानसेयावनो खेबनैयै 1 लाख रां आरो 3 लाख रांखौ श्रीरामपुराव थानाय दायार हाटआव गासै नोगोद रां हमनो हायो। आरोबाव 1,50,000 रांखौ जयमायाव फ्लाइं स्क्वाड टीमनि नाजानायाव आरो सिग्रोमनायाव बोखांनो हादों। 13 अक्ट'आव गासै नोगोद रां 5,50,000 रांखौ गसाइगाव महकुमानि सिङाव बोखांनो हादों। आथिखालाव गसाइगावआव फैगौ उफ्रा बिसायख'थिखौ नोजोर होनानै मडेल कड अफ कन्डाक्टनि नेमखान्थि बायदियै फोरमानलाइनि गेजेरजों सासे सुबुङा 50,000 रांल' लानानै ओंखारनो मोनो। नाथाय मडेल कड अफ कन्डाक्टनि नेमखान्थिखौ सिफायोब्ला आयेननि खान्थि राहा बायदियै बे रांफोरखौ बिसायख'थिनि सामलाय बिफाना हमनाय जायो। स्ट्रं रुमाव सामलायनाय बिथां प्रियांकर प्रतिमा देखा एसिएसनि दैदेननायाव रां दोनथुमगिरिनि आखायाव रांखौ जमा खालामनायलाय जाबाय। जायनि रांखौ नोगोद हमनाय जादोंमोन बिथांमोना नेमखान्थि बायदियै बे रांखौ केस रिलिज कमिटिनिफ्राय नेमखान्थिनि गेजेरजों खावलायनाय जायोब्ला हरफिननायनि राहा दं होननानै सुलुङाव फोरमायहरदों।